दे नों थाबाय आं थांगासिनो Oh hello, खाना जाबाय नामा? Oh मेडाम खानाया आं नङा नोंसोरसो खाना खानि नायनानै थाबायनो हाया एसेबां थैनो गोसोबा दस्रायाव थांनानै थैयै बेफोरबायदि गामिनि बर' सेंग्राफोरनि आखला बिदिखाना जायनो मोनो बिनि गारिनि सिगाङाव फैनाय फिसा फिसौ आगार खालामनाय आरो फैसा दाबि खालामनाय दे अरजाला आंहा इन्टारभिउ दं नङाबा नों बायदि मानसिखौ साबाक सिखायगौमोन आं थौदोबाबो थांसै Sorry madam, आं नोंनो जब होनो हानाय नंला नोंना डिग्रीया खम नों दा थांनो हासिगोन It's okay sir Rina, मा जादों? आं फुंनिफ्रायनो फन खालामदों मानो थिखाखै नोङो? मानो सिन्था जादों नोंहा? टेनसनाथ' जादों लोगो एफाराब जायगायाव इन्टारभिउ होबाय खालि रिजेक्टल' जायो सानबाबो सानख'नो हाला मा खालामबावनो आच्छा नों जेबो टेनसन दाजा लोगो आंनि लोगो दङ रन्जित आं बेजों रायलायनोसै बे जेरावखि जाया गावनि कम्पानियाव रायलायना होखागोन Okay? Okay Gita, thank you. चोर नों अब्ला दामबाय नों थांदो इसोरानो एसे मोजां आखाइ आथिं होदों अब्लाबो सिखाव खावो नों आदा आंनिया जोबोद लोमजानाय दं बेखौ डाक्टरनाव लांनोसो खावदोंमोन बे फैसाखौ लानानै नों माखौ मोजां ट्रिटमेन्ट खालाम आरो आग्लायनाय फैसाजों माबा मोनसे मोजां खामावनानै ला आरो नामागौबा आंनाव कल खालाम आरो आंखौ लबम आरो नैबे कार्डखौ ला आरो दिनैनिफ्राय सिखाव खावनाय नुबावोब्ला Thank you, Ada. Ang dinvest ko pula. Hi Mister, माथो नोंलाय जोबोर अनसुलाथार बस मेडाम इतनी तारीफ मत करो नोंनि खुगानिफ्राय गोदै खोनाया I am sorry दोस्त आङो दाख्लि नोंखौ गोसो जानानै आंनि गारियाव बारसोमदों सानदोंमोन बेखायनो आङो नोंखौ मा बुंफ्लांबाय बिनि थाखाय आंखौ निमाहा होदो It's okay मेडाम नाथाय सोरखौबा रायनायनि सिगां एसे सानग्रोनांगौ आच्छा मिस्टार बर' जेबो सानाबा नोंनि मबाइल नाम्बारखौ हरनो हागोन हाबनो हागोन ना सार Yes, come in. Yes, sit down. सार आंनि मुङा रिना आंखौ गिताया नोंनिसिम थिनहरनायखाय फैदोंमोन
अके गिथाया आंनो खोन्थाखादोंमोन हर नोंनि डकुमेन्टसा अके रिना नों गाबोननिफ्राय खामानियाव फैनो हासिगोन थेंक इउ स' माच सार मैयानि सेंग्रानावसो फन हरनोसै हाब नोंसोर फन लाखि हेलौ हाय होमबा माला लोगो हमनो सिमां एक्सुअली आंहा गाबोन अफिस बन्दमोन औ दे येस थेंक इउ सार अके हेलौ हाय सिमां माब्रै दं औ आं मोजाङैनो दं नों आंखौ लोगो हमनो हागोन ना लोगो हमनो हागोन नाथाय दा नङा दाहाय दसे उनाव अके बाय बाय मा जाखो रिना हठात मा खबर जेबो नङा नोंखौ नायनो लुबैनानै ओरैनो आच्छा रिना नोंस्रा फेमिलियाव सोर सोर दं आंनोथ' खोन्थाखिना नोङो आंहा बे संसाराव फंबायनि अनगा रावबो गैया आरो बेबो आंखौ माब्ला नागारना थांगोन जेबो बुंस'नो हाया फंबाया मा जादों नों मानो बिदि बुंखो आंनि फंबायहा केन्सार बेराम दं आरो डक्टरा बुंदों आं जुदि बेखौ बेलराव लांनो हायोबा हामनो हागौ होनना नाथाय टेनसना बेनो एफाग्राब रां बहा मोननो साख्रि मोननायाबो साननैसोल' जादों आच्छा रिना नों टेनसन दाला बेसेबां रांनिथो गोनांथि जादों
खमावब्लाबो 20 लाख रां नांगोन। नों मोनसे खामानि माव न' 15 लाख रां दं बेखौ लानानै नों बेलराव थांनायनि थियारि खालामहैदो बाखि फैसाखौ आं दा दसे उनाव ट्रेन्सफार खालामहरगोन। ओमफ्राय सिमां आं बेखौ मारै लानो हानांगौ? बांद्राय बुंबाय थानांला थांदो लांदो फंबायखौ डाक्टारनाव। थेंक इउ सिमां। मा जादों रिना? मानि एफाराब खुसि दिनै? आं खोनादोंल'मोन गामिनि सेंग्राफ्रा जाम्बा जायो। दिनैथ' नुबायबो। हेल' रन्जित बे गारिया लाना फैसाय। मा बुंखो लोगो? आं जेबो बुजियासै। बे जाम्बाया मिन्थिया बियो सानो आं गावखौ जोबोर मोजां मोनो होननानै। नाथाय आं दि बिनि फैसाखौसो मोजां मोनो। आंनि फंबायनि बेरामनि नाखौ खालामफ्लानायावनो 15 लाख रां होलांबाय। हो रिना नों मोजां खामानि मावासै। आरो नामागौबा बुंबावबानो जायोमोन ना। सिमां नों आं नोंखौ एथ' गाज्रि सिख्ला होनना सानाखैमोन नाथाय नोंथ' डेन्जारसो माथो। ल' सार साबिया। रन्जित नों मानो बेखौ सार होनलाबायखो? रिना खोथाखौ मोजाङै रायलाय। बियो आंनिल' सार नङा नोंनिबो सार। आरो नों जे कम्पानियाव खामानि मावो बे कम्पानिनि मालिकसो बियो। फैसा गोनां हौवाखौथ' नों मेरला मोनगोन नाथाय सैथो मोजां मोनग्रा हौवा नागिरबाबो मोननाय नङा नों। आरो मोनसे खोथा मोजांमोन गोसोथो नाथाय फैसानि थाखाय दा गोसोथो। नमस्कार नोंजों दिनैनिफ्राय जेबो सोमोन्दो गैला।